खुलुमबाय गिबियावनो सोरासानि इउट्युब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबावबाय। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनजों रायलायनो फैदों फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै। बेनो जाहैबाय मोनसे गोदान स्कलारशिप स्किम नर्थ ईस्ट काउन्सिलनि बियो जोंनि नर्थ ईस्टनि थाखायल' नर्थ ईस्टनि स्टुडेन्टनि थाखाय मेरिट्स जायखौ मेरिट स्कलारशिप होनो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअआव फोरमायगोन। बिदिबा गोबाव खालामालासिनो फैदो डाइरेक्ट बिनि नटिफिकेसनखौ नोंथांमोननो मोजाङै मोनफा मोनफा थखैयै फोरमायनानै होनोसै। बिनि सिगां मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गोख्रै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम। बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय। फैदो बिदिबा बिनि नटिफिकेसनाव जों थांनानै नायनोसै। बिदिबा मबाइलनि स्क्रिनाव फैदो। बे स्कलारशिपनि सोमोन्दै गुवारै फोरमायनोसै। गिबियावनो लिरनाय दं नै रुल्स फर एवार्ड फर NEC मेरिट स्कलारशिप। बिनि रुल्स आरो रेगुलेसनखौ बाय होदों नै। स्किमा जाहैबाय, स्किमनि नामा जाबाय फाइनान्सियेल सापर्ट टु दा स्टुडेन्ट्स अफ एन इयार मानि नर्थ ईस्ट रिसार्च फर हायार प्रफेशनेल कर्स नर्थ ईस्ट काउन्सिल मेरिट स्कलारशिपनि थाखाय होदों ना। दा बाहायनाय इन्ट्रडाक्सनावथ' बेखौनो बुंखाबाय, नर्थ ईस्ट काउन्सिल प्लिज मेक द फलोइंग रुल्स रेगुलेट द ग्रेन्ट अफ नर्थ ईस्ट काउन्सिल मेरिट स्कलारशिप इन्ट्रेन्स स्कलारशिप टु द स्टुडेन्ट्स अफ द नर्थ ईस्ट रिजन। खालि बे स्कलारशिपआ नर्थ ईस्टनि थाखायल'। आरो बाहाय बुंदों बे स्कलारशिपआ खालि मेरिट स्कलारशिपफोरनि थाखायल'। बाहाय मार्क खमबा जानाय नङा। नोंनि क्वालिफाइ जानाय मार्कआ मोजां नांगोन। बिनि सोमोन्दै दा एसे उनाव मिथिगोन। स्कप दिस स्कलारशिप आर एभेलेबल द स्टाडिज इन इन्डिया अनलि। बे स्कलारशिपआ खालि इन्डियानि जिखुनु जाया इउनिभारसिटि बा कलेजाव फरायनाय जानांगोन। बाय द नर्थ ईस्ट काउन्सिल मिनिस्ट्रि अफ डेभेलपमेन्ट अफ नर्थ ईस्ट रिजन। मिनिस्ट्रि इन्डियानि मिनिस्टार डेभेलपमेन्ट अफ नर्थ ईस्टार्न रिजननि दारै जानाय बे स्कलारशिपआ। दाना इलिजिबिलिटिनि कन्डिसनखौ जों नायनोसै बाहाय। द स्कलारशिप इज अपेन्स अनलि टु ए स्टुडेन्ट हु इज पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ एनि अदार। बे स्कलारशिपआ जाहैबाय खालि नर्थ ईस्टनि गासै 8टा स्टेट दं नर्थ ईस्टआव। बे 8टा स्टेटनि सिङाव थानायफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय दं नै आरो फर केन्डिडेट बिलंगिं टु एकाडेमिक्स, जायफोर केन्डिडेटआ 2020 आरो 21नि सिगां दा स्कलारशिप आन्डार दिस स्किम शेल बी डिसबार्स अनलि थ्रु नेशनेल स्कलारशिप पर्टेल। बे स्कलारशिपखौ नेशनेल स्कलारशिप पर्टेलजों बानायदोंमोन। हाउएभार द स्टुडेन्ट हु अलरेडि हेभ बीन रिसिभिं स्कलारशिप बिफोर दिस रुल्स कामिं इनटु फोर्स शेल कन्टिन्यू टु रिसिभ their scholarship as per the prevailing procedures till end of the scholarship tenure। जायफोर केन्डिडेटफोरा बे रुल्सआ जानायनि सिगां नेशनेल स्कलारशिप पर्टेलजों एप्लाइ खालामदोंमोन, बै स्टुडेन्टफोरा बिनि कर्स जोबजासिम स्कलारशिपखौ कन्टिनिउयैनो मोनबाय थागोन आरो बाहाय बे बुंनाया। दाना वान सेलेक्टेड द स्कलारशिप शेल बी एभेलेबल टु ए सेलेक्टेड स्टुडेन्ट्स फर द प्रेसक्राइब डिउरेशन्स अफ द कर्स। जै खेबसे सेलेक्ट जाबाथाय कर्स जोबजासिम बे स्कलारशिपखौ मोनबाय थागोन आरो। रिनिउवेल खालामनांगोन। रिनिउवेल खालामनानै रिनिउवेल कन्डिसन होखादों नै। ओमफ्राय एस स्पेसिफाइड आन्डार पेरा 6। पेरा 6 आव नाय दं नै, बेखौ वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। नैबे नट 1 होदों नै। स्टुडेन्ट्स एनरल इन इन्टिग्रेटेड कोर्स विल बी एन्टाइटल्ड टु रिसिभ द स्कलारशिप फर फुल डिउरेशन्स अफ कोर्स एज पर द एडमिसिबल रेट्स एट पेरा 7.1। द स्कलारशिप्स फर एमफिल विल बी एभेलेबल फर 2 years। एमफिल आरो PhD खालामग्रानि थाखाय, एमफिलआ बोसोरनै आरो PhD खालामग्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय बोसोरथाम जागोन। ओमफ्राय बायनाय 3.4 आव दं at the time of availing the scholarship the students must not be in the receipt of any other school। बे स्कलारशिपखौ जुदि बानायनोबा आरो बिनि अनगायै जेखिजाया जेबो स्कलारशिप आरो मोननाय नङा आरो फाइनान्सियेल एसिस्टेन्टबो मोननाय नङा। एज स्पन्सर्ड केन्डिडेट्स आन्डार फुल एमप्लयमेन्ट डिउरिं द पिरियड अफ स्टाडि अफ वर्किं इन सार्भिस केन्डिडेट शेल नट बी एलिजिबल। दा फरायनाय समाव जुदि माबाफोर मावोबा आरो माबाफोर सार्भिसनि माबाफोर मावोबा बे स्टुडेन्टआ बे स्कलारशिपखौ मोननाय नङा आरोना। ओमफ्राय बेनि 3.5 आव दं ए स्टुडेन्ट शेल अनलि बे कन्सिडार फर स्कलारशिप्स इन द इयार्स अफ कमेन्समेन्ट अफ हिज हार कोर्स फर साबसिक्वेन्ट इयार अफ कोर्स। बे स्कलारशिपआ बिनि कर्स जोबजासे आरो बोसोरसे उनाव जागोन। ए स्टुडेन्ट शेल अनलि बे कन्सिडार फर स्कलारशिप इन द इयार अफ कमेन्समेन्ट अफ हिज हार कोर्स। बेनि कर्स जाजेननायनिफ्राय बिनि स्कलारशिप माबाखौ साननाय जागोन आरो नेक्स्ट इयाराव साबसिक्वेन्ट इयार अफ कर्स अनलि रिनिउवेल आरो उनाव खालि रिनिउवेल खालामनो हागोन।
अदेबानि रिनिउवेल खालामबानो जागोन। बिनिफ्राय 3.6 आव दं स्कलारशिप shall be admissible to students who get admissions in diploma course मोनगोन डिग्री पोस्ट ग्रेजुएट or registrations in MPhil आरो PhD सिम मोननो हागोन बे स्कलारशिपखौ in any institution recognized by the government जायखिजाया सरकारि इनस्टिट्यूशनाव फरायनाय स्टुडेन्टफ्रानो मोननो हागोन। The grants of scholarship for MPhil and PhD would be after the registrations of the students with the university। बे स्कलारशिपखौ MPhil आरो PhD खालामग्राफोरा रेजिस्ट्रेशन खालामनायनि उनाव इउनिभार्सिटियाव मोनगोन। The scholarship will be available for internship of any practical training। बे स्कलारशिपआ प्रेक्टिकल ट्रेनिं खालामग्राफोरनि थाखाय नङा। The scholarship shall be admissible of the student whose parents जायफोर पेरेन्ट्सनि इनकामा 8 लाखनि बारा बिसोर बे स्कलारशिपखौ मोननाय नङा। थारमाने पेरेन्ट्सनि इनकामा बिमा बिफानि खामायनाया बोसोराव 8 लाखनि गाहायाव जानांगोन। स' बिनि थाखाय बिसोर इनकाम सार्टिफिकेट मोनसे होनांगोन। बिनिफ्राय 3.8 आव दं The students must fulfill the following eligibility नै बाय होनाय दंखायनो 3.8 आव मोनसे बिराद गोनांथार होनाय दं। बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय माबादि मार्क पार्सेन्ट मोननांगोन ना बिनि क्वालिफाइं बै पास जानानै फैनाय एग्जामाव डिप्ल'मा जायफोर डिप्ल'मा लादों बिसोरनि थाखाय HSLC आरो HSSLC थारमाने हायार सेकेन्डारि स्कुल लिभिं आरो सिनियर सेकेन्डारि लिभिं होखाबाय नै बाहाय बे मोननैयावबो बियो मा खालामनांगोन स्टेटनि एबा सेन्ट्रेलनि बर्डआनो जाथों हमनानै ला CBCSE एबा सेबायानो जाथों बाहाय 60% मोनथारनांगोन होमबासो बे एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर डिग्री फरायदों हमनानै ला BA BSc BCom BTech ना जायफोर बेचलर डिग्री फरायदों ना बिसोर HSSLC सिनियर सेकेन्डारि स्कुल माने HS ना HS आव बिसोर स्टेटनियानो जा सेन्ट्रेल बर्डआनो जाबाय 60% मोनथारनांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट मिनि MA MSc MCom जायफोर थारमाने मास्टार डिग्री फरायदों ना MAd मास्टार कर्स MA होनो जायखौ सिम्पोलाव MA MSc MCom बेफोरो डिग्री लेभेल बिसोर BA BSc BE BTech MBBS बा LLB बा BCA बा BBA बाहायबो 60% मोननानै पास जानाय जानांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय MPhil आरो PhD नि थाखाय PG degree from any recognized university within minimum 60% mark in aggregate बाहाय MPhil आरो PhD रिसार्च खालामग्राफोरनि थाखाय बिसोर MA आव मास्टार डिग्रीयाव 60% मोनथारनांगोन 60% मोनबासो बिसोर एप्लाइ खालामनो हागोन। दानिया फैदो नै 4 पइन्टआव एप्लिकेशन्स एन्ड भेरिफिकेसन प्रसेस एप्लिकेशन आरो भेरिफिकेसन खालामनायनि नियमखौबो होखादों नै बाहाय थारमाने नों एप्लिकेशनखौ मारै होगोन 4.1 दं रेस्ट्रिक्टेड डिपार्टमेन्ट अफ स्टेट गभर्नमेन्ट नर्थ इस्ट काउन्सिल विल एनाउन्स द डिटेल्स द scheme and invites applications by issuing an advertisement of the leading newspaper and through website and other media output the application form timeline the admission will be displayed from international बाय बुंदों नै रेस्पेक्टिभ डिपार्टमेन्ट अफ स्टेट एबा नर्थ इस्ट काउन्सिलनि माबाया बेखौ निउसपेपार एबा वेबसाइटनि गेजेरजों एडभार्टिसमेन्ट खालामनानै होनांगोन आरो रिक्वेस्ट आपल'ड साबमिट एप्लिकेसन फर्म टाइमलाइन बेजोंनो लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ बिसोरखौबो आपल'ड खालामना होनांगोन बिनि सायाव नैबे डिपार्टमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो एबा नेशनेल NEC आ बेखौ फोरमायनानै होनांगोन। 4.2 आव दं नै बे स्कलारशिपखौ नैबे वेबसाइटनि गेजेरजों बानायनांगोन NSP मबाइल एप्स एबा उमां मबाइल एपजोंबो बानायनो हागोन। स' नों गुगोलाव थांनानै नैबे वेबसाइटखौ बुनानैबो खालामनो हागोन। नैबे www.scholarship.in बाहाय थांनानैबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना। स' ओमफ्राय दाना 4.3 आव दं नै दा एप्लिकेन्ट्स मास्ट बे इन ए पजिशन्स अफ फलोयिं डकुमेन्ट्स बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनोबा नैबे डकुमेन्ट्सफोरखौ नांगोननो बिनि थाखाय नैबे डकुमेन्ट्सखौ गाहायाव होनाय जाखादों। एआव दं नै पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट जायखौ होनो जों PRC इस्यु बाय द डेपुटि कमिशनार DC आ एप्लाइ खालामनाय जानांगोन। एडिशनेल DC डेपुटि कमिशनार साब डिभिजनेल SDO आबो जागोन सिडलियाव थायो SDO फ्रा जे सार्कोल अफिसारबो होननो हायो। सिभिल साब डिभिजन इन नर्थ इस्ट स्टेट्स एक्सेप्ट स्किम वेयर सार्टिफिकेट बाय स्किमखौल' बाद होनानै ना इस्यु बाय द रेस्पेक्टिभ डेपुटि कमिशनार इन द गभर्नमेन्ट स्किम इज द इट्स पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट फ्रम एनि अथरिटि विल नट बी एक्सेप्टेड स्किमना DC अनगा जेजोंबो जानाय नङा आरोना जोंनि नर्थ इस्टना DC निफ्राय बानायनांगोन बे PRC खौ DC अफिसाव बानायो थ' बेनो मेन्डेटरि बेखौ गोनांथार।
इनकाम सार्टिफिकेट नांगोन इशु बाय कम्पिटेन्ट अथरिटिया इशु खालामनाय मोनसे इनकाम सार्टिफिकेट नांगोन बे मेन्डेटरि गोनां जाथारगोन बेंक एकाउन्ट पासबुक एकाउन्ट मास्ट बी एन एप्लिकेन्ट बेंक एकाउन्टआ गावनि नामावनो थानाय जाथारनांगोन जाय एप्लाइ खालामगोन अपसनेल होदों बेखौ डिटेल्स अफ क्वालिफाइं एग्जामिनेशन बै पास जानाय एग्जामनि मोनसे डिटेल्स एबा सार्टिफिकेटखौ होथारनांगोन बे मेन्डेटरि गोनांथार ओमफ्राय बाहाय नै इयाव दं नै सेनोपिजिम साइन्स बाय द प्रोजेक्ट गाइड डाइरेक्टर अर एनि अफिसियेल अथराइज्ड बाय द इन्स्टिट्यूट इउनिभार्सिटि इन केस अफ एमफिल एन्ड केन्डिडेट्स मेन्डेटरि बेबो गोनांथार नै बाहाय बुंदों प्रोजेक्ट गाइडलाइन डाइरेक्टर अर एनि अफिसियेल अथरिटिज इन द इन्स्टिट्यूट इन केस अफ एमफिल आरो पिएइचडि नि थाखाय बै माबानिफ्राय जायनि आन्दाराव बिसोर रिसार्च खालामदों जाय डाइरेक्टरनि आन्दाराव बिनि माबा मोनसे सेनोपि साइन नांगोन मोनसे साइन माबा नांगोन लिरनाय स' बे ओमफ्राय एफआव दं नै एनि आदार डकुमेन्टस मे बे रिक्वायार्ड आरो माखासे डकुमेन्टसखौ बाहाय होजोबासै बाहाय स्कलारशिप एप्लाइ खालामनाय समाव माखासे डकुमेन्टसबो बिनो हागौ जेरै आधार कार्डफोरबो बिनो हागौ बेफोरखौ बाहाय होजोबलायासै स' बेखौ एनएसपिनि गाइडलाइनजों थांगोन होनदों नै बाहाय स' ओमफ्राय बिनि उनाव 4.4 आव दं देयार विल बी 2 लेभेल अफ भेरिफिकेसन बाहाय मोननै टाइपनि भेरिफिकेसन जागोन फार्स्ट लेभेल भेरिफिकेसन इज इनस्टिट्यूट फार्स्ट लेभेलाव जाहैगोन गावबागावनि कलेजाव इनस्टिट्यूशनाव इउनिभार्सिटियाव आरो सेकेन्डआव जागोन डोमिसाइल स्टेट नर्थ इस्ट गावबागाव डोमिसाइल माबायाव जागोन आरो ना बे डोमिसाइल डिस्ट्रिक्टआव जानो हागौ हयथ' गुवाहाटि माबायावबो जानो हागौ जायखिया ना बिनिफ्राय 4.5 आव दं दा प्रेजेन्ट इनस्टिट्यूट एप्लिकेन्ट मास्ट हेभ रेजिस्टार्ड इटसेल्फ जायफोर फरायसाफोरा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन बैसोर फरायसाफोरा बिनि फरायनाय फरायसालिफोरा बे फरायसालिफोरा रेजिस्टार जाथारनांगोन गभर्नमेन्टनि थ्रुयै अन एनएसपि इउजिं एसाइन इउडाइस AISHE NCPT कड बेना कड थानांगोन आरो माबायाव एनएसपिनि माबायाव पर्टेलाव रेजिस्टार जानानै बिनि स्कलारशिपनि माबाया ओंखारनाय जाथारनांगोन आरो ना स्कलारशिपनि माबायाव इनस्टिट्यूशना बिनि एनएसपि माबायाव ओंखारनाय जाथारनांगोन होमबासो बे मोनगोन दा बिनिफ्राय सेकेन्ड लेभेल भेरिफिकेसन विल बी डान द नडाल अफिसार सेकेन्डआ जाहैबाय माबायाव नङा दहाय आं बुंदोंमोन बे डोमिसाइल स्टेट सेकेन्ड लेभेला बेबो नंगौ नैबे आरो मोनसे दंबावो नै 4.6 आव दं नडाल अफिसारा नमिनेटेड एन्ड पारपस बाय द रेसपेक्टिभ नर्थ इस्ट स्टेट नडाल अफिसार मोनसे नमिनेट खालामगोन पारपस अफ रेसपेक्टिभ नर्थ इस्टनि थाखाय बे दानिया 4.7 आव दं नै It will be a responsibility of design institute. Nodal officers is very by due to student fulfilling the conditions scheme. He will be appropriate with the options to accept or reject or mark as defective to its application. The nodal officer advised satisfy themselves that the details submitted with the candidate on correct tools. बेखौ गासिखौ फरायनांला गोबाव जागोन भिडिअ'आ दा बाहाय बुंदों नडाल अफिसारानो बिसोरखौ भेरिफाइ खालामजोबगोन आरो स्टुडेन्टफोरनि फुलफिल आरो एलिजिबिलिटि बे कन्डिसनखौ बियो नायगोन बिनि उनाव बियो सेलेक्सन जायोबा बेखौ सेलेक्ट खालामगोन आरो रेजेक्ट जायोबा बाहायनो रेजेक्ट जागोन होनदों बे खोथाया बाहाय गासिबो दंजोबो आरो बे मोनसे खोथा बुंबावदों कारेक्सन खालामनो थाखाय मोनसे माबाबो होनो हागौ प्रफिट उइथ अपसनबो होनो हागौ इफ एनि एरर माबा मोनसे प्रब्लेम जायोबा दा नडाल अफिसारा हाउएभार रिक्वेस्ट टु भेरिफाइ एप्लिकेसन आरो नेसेसारि अपरचुनिटि आरो बेनि थाखाय बिसोर मोनसे चान्सबो होफिननो हागौ आरो ना बिनिफ्राय नैबे 5 नाम्बार पइन्टआव फैदो सेलेक्सन फर स्कलारशिप एन्ड डिसबार्सेल होनदोंना बाहाय सेलेक्सन फर स्कलारशिप एन्ड डिसबार्सेल बे जाहैबाय बिनि सेलेक्सन खालामनाय आरो बिनि फाइनान्स बाहायनायनि सोमोन्दै बाहाय होदों स्कलारशिपनि दा मेरिट्स लिस्ट विल बी ड्र फ्रम एमंग फाइनालि भेरिफाइड एप्लिकेसन बिनि माबा मेरिट जायफोर मेरिट जादों स्कलारशिपआव सेलेक्ट जादों बेखौ भेरिफाइ खालामजोबखांनायनि उनाव स्किम गाइडलाइन आफ्टार फलोइं लेट डाउन प्रसिडिउर्स अन द एनएसपि बेखौ होगोन एनएसपि माबायावनो होगोन बेखौ वेबसाइटआवनो मोननो हागोन बिनिफ्राय 5.2 दं सेलेक्सन अफ स्टुडेन्टस फर एमफिल एन्ड पिएइचडि विल बी डान अन द बेसिस अफ टपिक एमफिल आरो पिएइचडि खालामनायनि थाखाय बिसिनि रिसार्च आरो सेनिटि बिसिनि टपिकनि सायाव सोनारगोन हुइच रिलेभेन्स द प्रब्लेम इस्यु रिलेटेड जायफोर नर्थ इस्टनि प्रब्लेम आरो इस्युजों रिलेटेड जागोन ना द साबजेक्ट्स टपिक अफ एमफिल पिएइचडि शुड इनभेरिएबलि डाइरेक्टलि स्पेसिफिक एन्ड कारेन्टलि रिलेभेन्ट इन नर्थ इस्ट बेखौ बुंखाबाय आरो बेखौ एफा गोलाव बुजायनांबाय थाला बिनिफ्राय 5.3 दं दा स्कलारशिप इज पिउरलि अन मेरिट 5.3 दं दा स्कलारशिपआ बांसिनै मेरिटनि जागोन मेरिट थारमाने बांसिन मेरिट्सनिफ्राय बिसोर बारसिफैगोन हमनानै ला 90 दं 60% बाबो बे मोनाबो जानो हागौ 90निफ्राय गाहायसिम सेलेक्ट खालामफैगोन रिजाल्ट होनाय बायदि बेबायदि दा मेरिट लिस्ट विल प्रिपेयर एक्सक्लुसिभलि अन द बेसिस अफ मार्क obtained आरो केन्डिडेट क्वालिफाइं एग्जाम कमप्लाइं विथ द लेभेल अफ कोर्स विच स्लट एलटेड इन द स्टेट अफ मेनसन इन द पेरा 7 बिनि माबाखौ पेरा 7.3 आव होबावखादों बेखौ वेबसाइटआव थांनानै नायबा नोंसोरबो नुनो हागोन
मेरिट्सनिफ्राय सेलेक्ट खालामबोगोन बे बुस्थुखौ 5.4 आव दं in case of type preference shall be given in the candidate having lesser family income family income आ खम जानाय जानांगोन there will not be any reservation by quota थानाय नङा 5.6 आव दं in case of allotment quota mentioned in the para points eligible candidate and same distribute remaining the eligible student by eligible candidate नि थाखाय 7.3 पेरायाव होनाय दंखायो बिनि सोमोन्दै गुवारै फरायनानै बुजिनो हाबावगोन distribution of remaining eligible students same एखे जागोन distribution खालामगोन तारमाने दा बेनिफ्राय 5.7 आव दं the scholarships will be dispersed to selected students by NSE directly in their profit and बे गासिबो माबाया बेंकआवनो डाइरेक्ट डिसपार्स जागोन तारमाने हाबगोन या बेहाय बेखौ माबायाव नैबे नोट मोनसे होबावदों बेखौ आरो फरायबावनांला बिनि बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक थानाय जानांगोन तारमाने आधार कार्डआव बेंकजों लिंक खालामनाय जानांगोन बे बुस्थुआ आरोना ओमफ्राय बिनिफ्राय 6 नाम्बाराव दं नै रिनिउवेल खालामनायनि सोमोन्दै रिनिउवेलखौथ' उनाव खालामनो हागोन बोसोरै खालामनो हागोन बाहाय बेखौ डाइरेक्ट आं बुंसै student selected for scholarship eligible for receive scholarship for the entire period of course as limit prescribed in para 3.5 गासिबो पेरा माबायाव होजोबखादों बेनि माबाखौ बोसोरै बेखौ माबा खालामनो हागोन रिनिउवेल खालामनाय थानो हागोन 6.2 आवबो बेखौनो बुंदों बाहाय दों एमफिल आरो पिएचडि नि थाखाय बाहाय रिनिउवेल खालामनाय समाव मार्कशीट पास सर्टिफिकेट डिउरिं रिनिउवेल रिविजन इन केस अफ स्टुडेन्ट एमफिल एन्ड शेल बे with latest progress report बाहाय एमफिल आरो पिएचडि नि थाखाय लेटेस्ट प्रोग्रेस रिपर्ट होबावनांगोन बिसोर नेक्स्ट माबायाव रिनिउवेल खालामनायनि थाखाय ओमफ्राय जायफोर बै डिप्ल'मा बा डिग्री बा मास्टार डिग्री फरायनायफोर बिसोरनि थाखायबा बै जायफोर सिगाङाव बानायदोंमोन बिनि पास जानायनि मोनसे सार्टिफिकेट प्रुफ होनांगोन आरोना बेनिफ्राय 6.3 आव दं टु ड्र स्कलारशिप आन्डार रिनिउवेल केटेगरि दा बेनिफिसियारि मास्ट पास इन दा पार्टिकुलार इयार अर टु प्रमट बे माबाखौ रिनिउवेल खालामनो थाखायबा बे जायखौ फरायदोंमोन बेखौ पास खालामथारनांगोन पास जानाय जानांगोन आरो नेक्स्ट माबायाव क्लासाव बारनाय जाथारनांगोन आरोना इन केस मोनसे माबायाव बुंबावदों आरो मोनसे चान्स होदों बै स्टुडेन्टआ जुदि माखासे साबजेक्टखौ पास जायासै नाथाय क्लासा बारबाय अब्लाबो बियो रिनिउवेल खालामनो थाखाय चान्स मोनगोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव जुदि बियो बे क्लासखौ बाराखै बेक जानानै थाबाय अब्ला बियो रिनिउवेल खालामनो थाखाय चान्स मोननाय नङा आरो स्कलारशिपखौ बियो मोननाय नङा बेखौ इनस्टिट्युशना माबायाव बिनि रेसपन्सिबिलिटिया इनस्टिट्युशननि सायाव जागोन आरो पेन्डिं जानानै थागोन बिनि माबाया स्कलारशिपआ दाना फैदो 6.4 आव एनी ब्रेक अफ स्कलारशिप डिउरिं द एन्टायर कोर्स पिरियड शेल मेक द बेनिफिशियारि नट एलिजिबल फर फार्दार रिसिभ स्कलारशिप आरो जुदि बिनि मोनसे गेप जानानै थायोबा स्कलारशिपआ बियो आरो इयुनाव बेखौ बानायफिननो थाखाय हानाय नङा हागोन नैबे मोनसे बुंदों आं नैबेखौ फरायजोबाखैमोन बाहाय जुदि मोनसे ब्रेक जानानै थाबा आरो नेक्स्ट माबायाव बियो बेखौ रिनिउवेल खालामफिननो हानाय नङा नाथाय बे गोदान मोनसे कर्सआव बेखौ फ्रेश एप्लिकेन्ट हिसाबै एप्लाइ खालामफिननो हागोन बेखौ फरायजोबनांला जा गोलाव जागोन बेखौ फरायजोबबा मेरिट लिस्टनि थाखाय देयर विल बी नो मेरिट लिस्ट जेनेरेशन फर रिनिउवेल एप्लिकेशन आरो रिनिउवेलाव मेरिट लिस्ट बिदि ओंखारनाय नंला स' बेयो जालांबाय थाखासिगोन बिदिनो बेखौ नैबेनो बुंदों बिनिफ्राय आदार कन्डिशन दाना नैबेहाय स्कलारशिपनि फैसाखौबो नैबेहाय होखादों नै स्टाडिज अफ लेभेल डिप्ल'मा फरायनायफोरनि थाखाय 20,000 पार एनुवेल बोसोराव डिग्री BA BSc BCom बिसोरनि थाखाय 22,000 बोसोराव आरो जायफोर पोस्ट ग्रेजुएट खालामदों बा MA MPhil बिसोर खालामदों बिसोर 25,000 मोनगोन बोसोराव दानिया MA MPhil नि थाखाय नङा MA नङा MPhil आरो PhD नि थाखाय 30,000 मोनगोन बोसोराव बे आरोना ओमफ्राय नै दा बाहाय होबावदों नै 7.2 आव नैबे जाहैबाय आदार कन्डिशन स्कलारशिप स्किमनि कन्डिशनखौ होदों बाहाय नैबाहाय 7.3 आव दं नै अबे स्टेटआव बुरजा दं नै आसामाव गासै डिप्ल'मा कर्सनि थाखाय 30 जन सेलेक्ट जागोन डिग्रीआव 200 जन जागोन PG कर्सआव 800 जन जागोन आरो MPhilआव 10 जन जागोन आरो टटेल गासै 320 जन स्टुडेन्टफोरा आसामनिफ्राय मोननो हागोन बाहाय गावबागाव स्टुडेन्ट दं नैबे 2 नाम्बार पइन्टखौ नायगोन मानोना जों आसामनि स' जों नैबे आसामखौ नायगोन बेखौ ओमफ्राय बेनिफ्राय दस्राखौथ' बुंनांगौ आरो दोखोर गैलिया गासै टटेल 1600 जन जागोन बे स्कलारशिप माबाया जायफोर मोनगोन बिसोरो ओमफ्राय बेनिफ्राय नै
बाहायथ' बेखौनो बुंजोबदों बेखौ आरो गुवारै फोरमायनांगौ होननानै सानाखै लास्ट डेटआ बिनि लास्ट डेटआ माला आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै बिनि एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ नैबेनो स्टार्टिं डेट अनलि एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ बेनो स्टार्टिं डेट अफ अनलाइन एप्लिकेसन साबमिसन बेयो नै 23 सेप्तेम्बरनिफ्राय जागायबाय बिनिफ्राय लास्ट डेट अफ एप्लिकेसन लास्ट डेटआ जाहैबाय 30 नभेम्बरसिम जागोन लास्ट डेट अफ डिफेक्टिभ भेरिफिकेसना जागोन 15 डिसेम्बर आरो लास्ट डेट अफ इन्स्टिट्युट भेरिफिकेसना जागोन 15 डिसेम्बराव अब्ला नोंसोरो 30 नभेम्बरनि सिगांनो बे माबाखौ स्किमखौ गासिखौबो बे स्कलारशिप स्किमखौ गासिखौबो एप्लाइ खालामजोबनो थाखाय खावलायनाय थाबाय एसेनोसै अब्ला बेखिनियावनो नोंथांमोना बुजिबाय जानो हाखागौ माबादि नांगौ क्वालिफिकेसना आरो माबादिबा एलिजिबिलिटि नांगौ आरो डकुमेन्ट्सफ्रा मा नांगौ आरो मारै एप्लाइ खालामगोन मा खालामनांगौ बेफोरनि गासैबो सोमोन्दै नोंथांमोना बुजिबाय आरो बुजियाखैबा कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन जायखिजाया समावनो आं नोंथांमोननो फिननाय हरफिननो थाखाय रेडि जानानै दंखायो स' गोबाव खालामला होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोरमायनाय जाबाय गोजोन्थों एसेनोसै खुलुमबाय